गोबांना ताबक कन्स्टिट्यूशनल एमेंडमेंट ব্যাপার दङ पार्लियामेंटारि सेशन যখন आचंनाय आफरो एमेंडमेंट खायजांमानि बिसिंसै गोबां मानसिनि राइट्स खायसा जों माननाय दा आबोनो आं जदि ताबक जोंनि मेडियासि बिसिंनि स्राय सायनि खांखे आं साजाक गोबां केबेंनाय गोबां मान दं दिनै रम दि दिनै सोंनो एडिशननि अबा 5000 crore जोंनो डाइरेक्ट फंडिंग रिलीज नाय डाइरेक्ट फंड फ्लो फाइलिस नाय खांखाय गोसार माजर केबेंनाय कन्स्टिट्यूशन गोबां खायनि बागैनो सिनाव किसुता जिनिसबो दं जतननो मेडियानि बिसिंगे एक्सपोज खायबिया किसुता सेक्रेसिबो मेंटेन मा खायमानि दं आबोनि बागै अपावनो आंसो सुग्रुबि साया आसले सायमानो महाराजानो मुखु मुखुनि रक बितो साइतों दि महाराजा नायने दिनो ब ना एमलेनि बागै बासा खा जोनो रिखा ना एमपि नि बागै नों बनो नुगनाय ब खमाय पोस्ट पोजिशन बागै बनो गोबां अफार खायतो राज्य सभाखौ डाइरेक्ट नॉमिनेट खारिनाय ननो पार्लियामेंटारि मेंबर्स नामनि नाय होनो बनो अफार खायबो बथांगिया